kulumbai जोंहा नै आस्था रेजर्टआव फैदों नै सोर सोर फैदों देखायनो र' टिकेट लानांगौ ना हा मोजां मोनो Không có rảnh. Cứ đâu vậy? Fish. Đâu vào cái này nhá. Vô đó vào cái này. Video mana nih? Ayo खानाया बोरैबा शेप जाजोब्बाय खानायनि शेप जाजोब्बाय मोजां नुदों बिदिबा मोजां नुदों मा फैदों घूमने आई Astha दिखाना है इसे Astha Resort ऐसे ही घूमने आए उसके बाद वो बेस्ट aquarium fish ना फैबाय नामा सफैबाय ओमफ्राय नै धाबायाव माबा जालांनो नागिरदों जों Hello guys, today I'm Dukuni. Hati idar ayah. Terus anjay, ki, apa itu lah yang nanggung. जोङो नै बङाइगाव मोनफैबाय माने जोंहा आबैयापुरिनि आस्था रेजर्टआव थांदोंमोन आरो फेमिलि डे आउट ओमफ्राय बेबी हेजेलखौबो लांबाय जोङो क'क्राझारनि बाहेरायाव फार्स्ट टाइम लांबाय क'क्राझार ओमफ्राय बिबैनावल' लांदोंमोन नालाय बेंटलावल' माने क'क्राझारनि बाहेरायाव लांथ'वाखैमोन ओमफ्राय बाराद्राय गोजानबो नङा नालाय ओंखायनो लांफाबाय आरो नै ओमफ्राय ज' थांबाय ओमफ्राय नै फैफिननायावहाय लामायावहाय मोनसे पान्जाबि धाबा दङ ना बेयावहाय लान्च खालामबोदों नै जोङो ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आरो